खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै रंजालि बैसागु अदेबानि बिहुनि चान्दा खांनायखौ लानानै बुलायलायनाय जाथाय बुलायलायनायाव गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों सासे सुबुङा गुवाहाटीनि अदाल बाख्रायाव बुलायलायनाय जाथाय जादों रंजालि बैसागुनि मुङाव चान्दा खांनायखौ लानानैनो बे बुलायलायनाय जाथाया जादों गोदोनायाव ब्लेडजों हादों जायनि जाहोनाव गबिन्द हाजरिका मुंनि सुबुङा गाज्रि जोखोम जानो गोनां जादों बेलटलि पाहारनि मोनसे बिहु कमिटिनि बानजायनायाव खुंजानाय रंजालि बैसागु अदेबानि बिहुनि थाखाय गबिन्द हाजरिका बिथांनाव 1000 रां चान्दा बिदोंमोन 1000 रांनि मादाव बिथाङा 500 रां होदोंमोन बे 500 रां होनायखौ लानानैनो दान्थे बिदान्थे जाग्रोदों बेनि उनाव बुलायलायनाय जादों गिबियाव ध्रुब दासआ गाग्लोबदों बेनि उनाव ध्रुब दासनि बिफा पद्मकान्त दासआबो गबिन्द हाजरिकानि सायाव गाग्लोबदों ब्लेडजों गाग्लोबनायनि जाहोनाव गबिन्द हाजरिकाया गोदोनायाव जोखोम जानो गोनां जादों बेनि अनगायैबो मोखां बाहागोआवबो जोखोम जानायखौ नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारिखौ गावनि बियाब देबरगाव बियाबाव बिसायख'थि गेलेनो खाबु होनाय नङा नामा UPPL BJPनि सरकारा 17 बोसोर BTCखौ खुंबोनाय हाग्रामा महिलारिखौ देबरगाव बियाबाव गेलेनो खाबु होनाय जानाय नङा नामा BTCनि देबरगाव बियाबखौ आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनो नांगौ होननानै बुंथिदों एम रनजित बसुमतारी बिथाङा जायनाखि आइजोफोरनि थाखाय 34% रिजार्भेसन खालामनाय जागोन बेयाव देबरगाव बियाबखौबो आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनो थाखाय प्रमद बर'नि खावलायहरगोन होननानै बुंथिदों बिआर फेरेंगा बिथाङा बेनि अनगायैबो देबरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिजों जुजिनो थाखाय गावनि बिसिखौ बिजाथि फसंनो थाखायबो प्रमद बर'निसिम लाइजाम लिरहरगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा गिबियाव आंनि बिसिखौ हाग्रामा महिलारिया फेजेनग्रोथों बेनि उनाव BTCनि चिफ जाथों होननानैबो बुंथियो बिआर फेरेंगाया थारैनो फैबाय थानाय BTC बिसायख'थिया मा महर लागोन बेराफारसेथिं बर'फोरा मोनथाम राजखान्थि हानजा जेरै UPPL BPF आरो गोदानै जोनोम मोननाय APBनि अनगायैबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो जेरै BJP कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्राव रानसारनानै दङ BTC बिसायख'थियाव बिथांमोनहा माबोरैहाय बारसोमगोन बेखौ समासो फोरमायसिगोन बिहु मोसाखांनानै फैनायनि उनाव दैयाव दुगैहैनायाव मोसाखावरिनि जिउ खहा सासे मोसाखावरिया दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन 3 मोसाखावरिखौ गोब्राब थासारियाव खुनुरुखुम रैखा खालामनो हादों धेमाजिनि जियातल कुमुटिया दैमायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया बिहु मोसानानै फैनानै दैमायाव दुगैहैनाय समावनो सासे मोसाखावरिया दैयाव गबनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 मोसाखावरिखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हादों जोखोम जानाय 3 मोसाखावरिखौ उनाव धेमाजि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बरदलैनि थागिबि बिजमनि बनिया 16 बोसोर बैसोनि बिथाङा दैयाव गबनायनि जाहोनाव अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय बिथांमोनहा बिहु मोसाखांनायनि उनाव न'आव फैनानै जयैनो लोगोफोरजों दैमायाव दुगैहैदोंमोन बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै प्रमद बर'आ रायजो राजानि सिगाङाव बुंबाय थानायखौ लानानै पृथ्वीराज देबनारायण मेसनि बेफ्रुसार बिबुंथि हाग्रामा महिलारिनि सरकाराव हिंसा हाथियारनि दाङाबाजि जादोंमोन होननानै प्रमद बर' बिथाङा गावखौनो गोजोननि ब्रेन्ड एम्बासाडर होननानै रायजो राजानि सिगाङाव जि फोसावगासिनो दं नाथाय थांनाय 2012 आरो 2014 मायथाइयाव जाय सोद्रोमा अदेबानि जाय आफादनि दैदेननायाव हिंसाया जादोंमोन आरो हारिनि दाङाबाजियाव हिंसा खालामनायाव सोमोन्दो दं होननानै NIAबो चार्जशीट खालामदोंमोन बेफोरबायदि सुबुंखौ बिचारनि मासियाव जिरायहोदों बिथांमोनहा UPPLनि सोरबा EM सोरबा MCLA जानानै दं आरो UPPLनि गेदेर दैदेनगिरि हिसाबै दं होननानै बुंथियो पृथ्वीराज देबनारायण मेसआ लोगोसे बुंथिबावोदि 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकाराव जुदि बेबायदि सुबुंनि गेजेरजों हिंसा जादोंमोनब्ला दिनै प्रमद बर'आ बेबायदि हिंसा खालामग्रा सोद्रोमा अदेबानि बिथांमोनजों दैदेनजानाय आफादनि सोद्रोमाफोरखौनो लानानै काउन्सिलाव जिरायहोनानै हिंसा खालामग्राखौ जायगा होदों नामा होननानै सोंथि खालामो पृथ्वीराज देबनारायण मेसआ नंगौ 2020 मायथाइसिमाव हिंसा आरो हाथियार दंमोन नाथाय बेखौ लानानै नोंथाङा जुदि गावखौनो शान्तिनि अबतार इसोरनि अबतार आरो इसोरजों दैथाय हरजानाय होननानै सानोब्ला आसिया नोंथांनिथिंबो थांगोन होननानै बुंथियो पृथ्वीराज देबनारायण मेसआ
रायजो नाङैनो रंजालि बैसागो फोरबो फालिबाय थानायनि गेजेरावनो दुखुनांथाव जाथाय मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव फरेस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय रायमना माहारियारि पार्कजों नांजाबनाय सान्तिपुर गामिनि थागिबि 54 बोसोर बैसोनि पुरेन गयारि बिथाङा मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय। फुंनि 10 रिंगासो समाव बिथाङा गावनि मोसौखौ नायनो होननानै थांदोंमोन। बेयावनो हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा बिथांनि सायाव गाग्लोबदों, जायजों जिउ खोमानो गोनां जादों 54 बोसोर बैसोनि पुरेन गयारि बिथाङा। जाथायखौ लानानै ओनसोलनि सोद्रोमाफ्रा खुद्रिदों। हाग्रा ओनसोलजों नांजाबनाय गामिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिटिआर सरकारा जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम बिआर फेरेंगा बिथांनिसिमबो गोख्रोङै खावलायो बिथांमोनहा। हाग्रा बिफाननिफ्राय फेन्सिं होनाय जादोंमोनब्लाबो बे फेन्सिंनि गेजेरजों जेबो रैखाथि मोननो हायाखै। मैदेरा बे फेन्सिंखौ बारनानै फैनो हायो होननानै फोरमायथिदों आरो हर जायोब्लानो बेबायदि मैदेरनि उदखार जाबाय थायो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बिटिआर सरकारा जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखाङो ओनसोलनि सोद्रोमाफोरा। भारत सरकारा मोन 35 मुलिफोरखौ बेन खालामदों, अदेबानि बन्द खालामबाय। फिक्स डज कम्बिनेशन ड्राग्स, अदेबानि जाय मुलिफोरखौ मोननै एबा मोननैनि बांसिन गुबुन गुबुन ड्राग्सजों जयैनो मोनसे बानायनाय जायो, बेबायदि गासै मोन 35 मुलिफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। मुलिखौ दिहुननाय आरो फाननायखौ बन्द खालामबाय। ड्राग्सनि रेगुलेटरी बडी CDSCOआ बेन खालामदों। पेन किलार, अदेबानि सानायनि मुलि, माखासे एन्टि डायबेटिक मुलि, निउट्रिसन साप्लिमेन्ट्स बेफोरखौ बेन खालामनाय जादों। बेन खालामनाय मुलिफोरा जाहैबाय पेरास्टामल 3 to 5 mg टेब्लेट, निफार्म हाइड्रक्लराइड 30 mg आरो माखासे मोननैनि बारा गुबुन गुबुन ड्राग्सखौ ज' खालामनानै बानायनाय मुलिखौ जायोब्ला देहानि थाखाय गाज्रि जानो हागौ, नाथाय बे ड्राग्सखौनो ज' खालामालासे आलदा आलदा जायोब्ला देहायाव खामानिबो होगोन आरो देहाखौ गाज्रिबो खालामनाय नङा। बेनिखायनो मोननै एबा मोननैनि बांसिन गुबुन गुबुन ड्राग्सखौ ज' खालामनानै मोनसेयैनो बानायनाय मुलिफोरखौ गासै मोन 35 मुलिखौ बेन खालामबाय भारत सरकारा। बाक्सानि कारिजा बिजिनियाव हानि पाट्टा आरो गनायथि बिलाइ राननाय हाबाफारि बानजायदों। इएम गौतम दास बिथांनि नुजाथिनायाव 19 हा गैजायैफोरनो हानि गनायथि बिलाइ राननानै होदों। गुबै थागिबिफोर जायनाव हानि पाट्टा गैया बिथांमोननो हानि पाट्टा राननानै होनाय जादों। मटनगुरि बियाबनि बारापेटा ओनसोलनि 19 सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होनाय जादों। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिआरना मिशन बैसोमुथि आरो आसाम सरकारनिया मिशन बसुन्धरा दंखायो। बेनि गेजेरजोंनो लाख लाख सुबुंफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों इएम बिथाङा। फ्राय 3 लाखसो हानि जेंनाखौ सुस्रांनानै होबाय। बिटिआर सरकारा ड्रननि गेजेरजों नायनायाव पिजिआर भिजिआर लेन्डफोरखौ सिनायनो हादों होननानै फोरमायथियो बिथाङा। कंग' दैमायाव गेदेर नाव जाब्रबथायजों 148 सुबुंनि जिउ खहा आरो 100 सुबुङा गोमानानै दङ। मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो 148 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। बेनिखायनो बिथांमोनखौबो थैबाय होननानै साननानै लानाय जादों। मिथिहोनाय बायदिब्ला दंफांजों बानायनाय नावजों 500सो दावबायारिफ्रा दावबायदोंमोन। बिथांमोनहा बलम्बा टेरिटरि फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो नावनि सायाव सासे आइजोआ जानाय लोंनाय आदार संदोंमोन। बेनिफ्रायनो गिबियाव अर नांजेनदों, उनाव अरा गासैबो नावआवनो रोहो रोहो खामदों। गोबां सुबुङानो अरजों खामथार जानो गोनां जादों आरो खायफा सुबुङा अर जोंनायनिफ्राय गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय दैमायाव बारजोमदोंमोन, नाथाय सानस्रिनो रोङिनि जाहोनाव दैमायावबो जिउ खोमानो गोनां जादों। बेबायदिनो गासै 148 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100आ दासिमबो गोमानानै दङ। बे दुखुनांथाव जाथाया कंग' दैमायाव जानो मोनदों। डनाल्ड ट्राम्पआ इउएसनि प्रेसिडेन्ट बिबान सामलायनायनि उनावनो गोख्रों जादों इउएस हादरा। इउएस हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामदों येमेन अइल टार्मिनेलाव, जायजों 174 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 171आ जोखोम जानो गोनां जादों। रेड सीआव थानाय येमेन अइल टार्मिनेलाव एयार स्ट्राइक खालामदों, जायजों 174आ जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला हौथि उदखारि हानजाया येमेन अइल टार्मिनेलनि गेजेरजों गोबां रां आरजिनो हायो आरो बेफोर रांनि गेजेरजोंनो हाथियारफोर बायनानै समाज बेरेखा खामानिफ्राव बाहायो। बेनिखायनो इउएसनिफ्राय एयार स्ट्राइक खालामदों। रेड सीआव थानाय येमेन अइल टार्मिनेलाव एयार स्ट्राइक खालामदों। गोबां खेब एयार स्ट्राइक खालामनायजों 174आ जिउ खोमानो गोनां जादों आरो 171आ जोखोम जानो गोनां जादों।
रंजालि बैसागुनि गेदेर अफार सान्थिपुराव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा रंजालि बैसागुनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा जुदि मटरसाइकेल एबा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो बयनिख्रुइबो गेदेरसिन अफार। गंसे मटरसाइकेल एबा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै सिलिं फेन मोननो हागोन, लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 3 लिटार पेट्रलबो मोननो हागोन। थावनिया चिरां जिल्लानि शान्तिपुर बाजाराव। मोजाङै सुलाद लाबावनोब्ला 7099953599 नङाब्ला 9401123361 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।